जुदि नोंखौ रावबो बुजियाखैब्ला अब्लाथ' खुसियाव थानाया जेबो बाथ्रायानो गैया। फंसे खोथा गोसोआव लाखि, मोनसे बिजाब बयनिबो अनलायनायखौ गोसोआव लाखिनो हाया। बावनो थाखाय रावजोंबो मोजां मोनलायनाङा। गावनि मोजांनि थाखाय गावनि गोसोआव माब्लाबाबो जायगा होनाङा। जुदि नों मोजां मोननोनो गोसो जादों अब्ला बेबायदिखौ मोजां मोन। जायनि बाथ्रायाव नोंखौ मिनिनो ओंखारो नोंहा एसेबो मिनिनो गोसो गैया। माखासे सोरजोंबा गोनांथि थायोब्ला आनान गसाइआ बेखौ गाज्रि खालामो जाहाथे जोंनि जिउआ गाज्रि जालाङा। मानोना जोंनि जिउआव सोरबा फैगोन साननैसो थाखाय मिनि खुसि खालामो आरो साननैनि उनाव नोंनिफ्राय गोजान जालाङो। बेबायदिनो जोंनि जिउआ दिनै खुसि गाबोन मेगनाव मोदै, बेखौनो बुङो जोंनि सिनायथि गाबोन न' असिनायथि। मानोना बयबो साननैसोनि थाखायल'।